हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय दायो गोजोन बेलासि लोगोफोर दा 4:30 जाबाय दा बर'नि मुंदांखा सिंगार आदा गसाइ दैमारिनि हाबायाव जों दा थांनो ओंखारदों दा माबायदि साजायदों आरो बाजै गोदानखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर लास्ट दं लोगोफोर ओमफ्राय अट'जोंसो आरो जोंना फाइनालि जों दा सफैबाय लोगोफोर सफैबाय नै जों दा लोगोफोर सफैबाय नै लोगोफोर बिराद मोजां साजायदों बाजै गोदान दा सिङाव हाबलांसै लोगोफोर मोनाखै आब' हिन्जाव गोदान हौवा गोदान थाग्रा फैदो जों दा सफैनानै साहा लोंखांबाय लोगोफोर ओंखाम जानो फैबाय जों दा ओंखाम बारा बुरजा दालाहाय ओंखाम जानो फैबाय जोङो दा नै लोगोफोर दा ओंखाम जानो फैबाय लोगोफोर हिन्जाव गोदान थाग्रा आदा गसाइ ओमफ्राय जोंनि बाजै गोदान